यो आंहा बेले दिनै मबाइल गोदान बायबाय ओइ फार्स्टआवनो दिनै सोरखौ फन खालायनो रावनिबो सेंग्राफोरनिबो नाम्बार गैयाबालनि नङाबा आङो सेंग्राफोरखौनो जात्रायनाय नायगौमोन नङाबा आन्दासिनो नाम्बार बानायनि र' हिजाबि साफा हेन्डसाम सेंग्राफोरनियाव नांनोबो हाबाय फार्स्टआवनो मा नाम्बार बानायनाया गाहाम जागोन माबा 7 आरो मोनसे 7 ओमफ्राय आरो मोनसे 7 मोनथाम 7 जाबाय ओमफ्राय माबा डाबल 5 मोनथाम 2 ओमफ्राय मोननै 1 नाम्बारा 10 जानांगौ 10 जाबाय दे दानिया लागायनोसै रिं जादों र' सारला हेलौ सोरो थायो र' मा बोराय मानसिसो माथो खोनाबायलै हेलौ सोरो हेलौ थायो जानाय नङा दाननिसै जात्रा बालनि फार्स्टआवनो माबा बोराय मानसिनावसो नांबायलै दाय बोराय मानसिफोरजों आंहा जेबो लोब्बा गैया थैबाबो रायज्लाया आङो बोराय मानसिफोरजों आंहा साफा हेन्डसाम सेंग्राफोरजोंसो लोब्बा दङ एबारबो बानायलायनोसै र' नाम्बार गोदान एबार आङो सेंग्रा साफा मानसिनियाव लगायनो हायाबा आंनि मुङाबो गायदेन नङा 9 आरो डाबल 5 3 ओमफ्राय लाथिख' मोननै 10 जाबाय र' एबार खिन्थु पुरापुरि सेंग्रा मानसिनियाव नांथारगोन कारन एबार आङो मोजां नाम्बार नायनानै थुदों रिं जादों र' हेलौ কোনে বলছে हेलौ কোন বলছে हेलौ हमरे আমি তোমাকে চিনি পাইতাম साला बांगालिना नेपालिसो जाखो दोन नोंनो हराखैमोन आङो আমি তোমাকে খুব ভালো পাই मा होनदों नोङो साला बोराय काप्पा दानो थांनानै नोंखौ I love you আমি তোমাকে খুব ভালো পাইছে नोंफा खर' होनना बुंदों बोराय काप्पा लाजियाबो खोना दानना होबाय साला खावखाङाखै आब' नै जासिगोन र' माबा साहा फुदुंबानो जासिगोन दे बे पक'राया जासिगोन आं फुदुंनांगौ ना नों फुदुंगोन नोङो फुदुं दे आं एसे रायज्लायहैनि नङाबा गाज्रि मोनगोन ना दे आब' प्लेट गोदान दंना गैयालै प्लेटआ गोदान दंना गैयाबा नायनांगोन र' प्लेट गोदान नायनानै होदे प्लेट बोरायाव होनाङा बायला प्लेटआव जागोन दे मानो होदलाबायनो दे होनबा नोङो पक'राखौ खांना दोननानै साहाखौ फुदुं आङो एसे रायज्लायहैनि र' गोबावथार जाबाय सिङाव हाबना थानाया थांहोनबालाय आं नायगोन दे होनबा दसे थानानैनो नोङो पक'राखौ खांना दोन दे नङाबा खामजोबगोन दे जागोन दे आं माबा पक'रा खावफेराखै नामा आङो बांसिन खावो दे होनबा आं रायज्लायहैनि र' दे थां मोदोमसोदों आब'आबो बानायनो रोंगौलै माथो बेसेबा गोथाव जाखागोन खोना बेसेबा मोदोमसोदों बाजै नोङो एसेबां मोजाङै पक'रा बानायनो रोंगौ गोथाव जादों पक'राया बाजै बेसेबां गोथाव जाखादों बासाबा एसेबां रोंखागौ नोङो दखाननि पक'रा जानाय रखम मोनलाय लांदों आङो नंमारगौ बाजै नंमारगौ होनबा आङो देनाङो बाजैनि आखाइनिफ्राय संनाय गोथाव मोनजाबाय थागोनलै न' आदा औ ओमफ्राय बाजै आदाजोंलाय मालाथो थांगोन सानदों नोङो आं दा मिन्थिथ'वाखै फैगोन सार गुमैयासो दा माला लाङो
उनाव जागोन दे बेफोरो इस लाजिसो दे लाजियाखै माखौ लाजिलाबायनो ओमफ्राय बाजैया ओंखाम ओंख्रिफोरखौबो बेसेबा गोथावै संनो रोंखागौ खोनानो फोजोंसार गुमिनाव सोंनाय आब' बियो मोनजाफेरबाय दे आब'नि संनायखौ बा सैताना खेबसेल'सो मोनजाफेरदो बेबो आङो जायामोन बिसोरसो मोस्रोम आगैमोना ब्रा ब्रा खालायनायसो जादोंमोन आङो नंगौसो मायाबा मा बाजैनि संनाया गोथाव जायोना जाया हा जासाबो नंगौ जासाबोसो बाजै आंबो खिन्थु मालाबा जाफैगोन दे नोंनि संनाय जागोन दे जाफैनो हागोन नङाबा दिनैनो जालां दिनै नांथ'ला दे बाजै दिनै जाथ'ला मानो जालांनो हागोन दे नाङा दे बाजै दिनै जाथ'ला आइनोबो खोन्थाबोआसैना जोंफोरो ब्लडनो फैगारगारदों फन खालाय आरो आइनिया मबाइलानो गाज्रि जाना दं बायनोसो नागिरदों गोदान मालानिफ्रायथ' गाज्रि जाया नै दाखालिसो गाज्रि जादों नङाबालाय जालांनो हागौमोन नांथ'ला दे दिनै मालाबाफोर लाबोगोन आङो दे होमबालाय दे लोंदो साहाखौ लोंनि र' बाजै मा खालायदों नायनि र' सिख्लाखौ साहा लोंबाय थादों खोना दानि आब'खौ लोंदो साहाया होननाय खोनादों आङो मानसिखौनो आङो सिगाङाव थांनानै नायहैनोसो बेसेबा लुबैखादोंलै दा बिदिबो नायहैनो हाया लाजियो सिरि सिरि नायखुमानि र' साहा लोंगासिनो पक'रि जागासिनो बा पक'रिखौ जेरैबायदि जादो जा मोजां नुखादों मानसिखौ पक'रि जानायावबो नायबाबो नायनोनो अहाया ओइ मा सिरि सिरि नायखुमाबाय थादों नोङो लासै बुंनो हाया नामा खोनागोन माखौ नायगासिनो नोंलाय माखौ नायबाय थानोखाय आब'मोना मा रायज्लायदों बेखौनो नायबाय थादों आरो नोङो न'आव हाबहैनो हाया लाजियोलै आङो माबाखौ लाजियो ओमफ्राय सिख्लाखौ गुमिनि बिनानावखौलै माखौबासो लाजिलायनांगौ दे नोङो ओमफ्राय सेंग्रा मानसिफोरासो सिख्लाफोरखौ लाजियो सेंग्राफोरा लाजियो आरो गथ'फोरा लाजिया आरो आंलाय अबाव गथ'यै दं आंलाय सेंग्रा जालाय जाबायानो माथो माखौबासो सेंग्रा जालाय बुंना लादो थिगथालै खोनागोन फै बिदि सोरबा सिरि सिरि नायखुमायो नामा आरो थां खेबसे माथोयै थां बिसोर थांसिगोन दे साहाखौ लोंखांनानै थांसिगोन बिसोरो थांसिगोन एसेबां थाबैनो थांसिगोन एसे गोबावै थांबाबो जायो आरोबा माला फैबावगोन मालाबा नुबावगोन ओंखाम जालांना थांनांगौ मा आब'मोना ओंखामबो जासियाखै ना मायो जासिनांगौ नायनो हाथाराखैमोनलै आङो मानसिखौनो खेबसे नायबावनि र' सिरि सिरि मा खर' जालायखोबा मायो सानसे मथेबो नायनो होआलै आइदै खर'आ सासोदोंलै हौवायाबो दाबो मोनफैला दै लोंगौमोनलै आङो दै गांदोंमोन थाब फैनो होदोंमोन माथो दालागै फैला आइदि लोमजानाय हाथारलालै थैसिगोनसो खोना आं दिनै दै नांगौमोन आंनो दै लोंगोन आङो दै थमफ्रि आरो लाइमोनखौ होखारहराबाबो जागौमोन बिसोरो थाबा आंखौ नायगौमोन आंनि हौवायाबो आंखौ केर खालायनो नागिरथारा सप्तासेयानो जानोसै लोमजानायाबो हामनो रोंला जेबोबो मोनजायाखै दुरबल जाजोब्बाय आङो मानसियानो थुमफ्रि आरो लाइमोनखौ होखारहरनानै गेदेर गोरोन्थि मावदोंलै आङो बुंनो थाङोबा बिसोरो आंखौ अनसोयोमोन आंसो बिसोरनि अननायखौ बुजि मोनाखैमोन मानो बिदि खालायनायमोन आङो बिसोरखौ पाप्पिया साला पाप्पिसो आंबो सासे पाप्पि हिन्जाव इसोर आंखौ निमाहा होदोलै आं बेसेबा गेदेर गोरोन्थि मावफ्लांदोंमोन आइदेलै मुलिबो लाबनो होदोंमोन मानसिखौ माथो दाबो मोनफैला नङाबा आङो थुमफ्रिखौदो आरो लाइमोनखौदो फन खालायनानै लिंहरफिननोसै खोनालै आङो बिदि खस्थ' जाबाय थानो हालालै नाथाय बोरै मा खुगाजों मा रावजों बिसोरखौ आङो लिंहरफिनगोन बिसोरखौ आङो एसेबां गाज्रियै बाहायदोंमोन आइजोलै बिसोरो थाबा आंखौ दा खर'आव दै लुगौमोन दा सोर लुनो हौवायाबो खेरखौनो खालायथारला आंखौ
फन खालायबाबो माथो रिसिभखौनो खालाया आइथे आइरे आइलै आङो हालालै थैसिगोनसो खोना थाब फिफैया मा खर' खाबाय थादोंबा दाबो मोनफैला सल्ल' खुजात्रा मानसिफोरखौसो लोगो मोनलाबायोलै एसेबां मोजाङै आंहा मालफुवाजों साहा लोंनो थांबाय रखरा सोरखौबासो खुजात्रा लोगो मोनहैबायलै थै असे फिसाजो खालि असे फिसाजोनिल' बाथ्रा लाइमोन आङो नोंनि असे बिफा नङा आरो नोंबो आंनि असे फिसाजो नङा नोंखौ जोंफोरो फिसिनोसो लाबोदोंमोन फिसिनो नोङो मा सानदोंमोन आङो नोंनि असे बिफा नोंखौ आं असे फिसाजो जानायबा बिदि खालायगौमोन थै सोर रखरनिबा फिसाजोमोन जोंफोर बेखौ फिसिनो लाबाबो जागौमोन साला सिखावसो साला सिखाव नोंखौ आङो आसल बाथ्राखौ खिन्थानो सानो नाथाय खिन्थायासो ओरैबासो ब्रेक लाखिना थायो आङो नोंखौ साला आङो मोजांसो जागोन होननानै लाबोदोंमोन साला सिखावसो थाङै सिखावसो जाहैबाय बै हिनजावानो आरो हिनजाव मोजाङा साला आङो लाबा होनना सानखादोंमोन बेनो आरो माखौबा गथ' नांगौ मालानि गथ'फोरखौ सुखुथारालै आङो अननोबो ओंखारथारा रखर आङो अनगोन जेब्ला सना रांखावरि आरो आंनि गथ' जागोन होनब्लासो आं बेसेबा अनखागोन बेफोरबायदि मालायफोरनिफ्राय खनना लाबोनाय गथ'फोरखौ दै जोनासो होनो लुगैयो थै